Hello guys, जोङो दायो मायाव दं मिथिगौ ना नोंसोरो? जोङो दायो दङ माबायाव जितु बै न' सिफायनाय माबामोन ना न' सिफायदोंमोन जे सरकारा जों बे लकेसनाव दंफैयो आरो दायो बिनि जायगाया जेरैबो न' सिफायनाय गोजा आरो इथिंबो सिफायनाय गोजा जेरैबो बिथिं बे लकेसनाव दंफैयो आरो ओरैनो जों दसे ओरैनो नायनो फैदों माबायदि जाना दङ हाग्रा बिराद दुना दङ आरो गासिमोन जेरैबो बेखौनो एसे नायनो फैदों आरो ना बेखौनो देखायनो नोंथांमोननो माबानो देखायनो नागिरदों नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम लेट्स गो गाइस बेनो आरो लकेसना बिराद बरिया जाना दं नैबेयाव इथिं ओरैयाव दालां दंमोन औवानि दालां ओरै बारलाङोमोन आरो इथिं ओरै बांगालफोर दंमोन बिथिं मिसिं माबाफोरबो दंमोन आरो हारसा बर' बिदि मिक्स दंमोन आरो नैबेजोंहाय माबा दं आरो बेयाव दैमा बायदि फिसा दंमोन थारमाने मेटखा थुजोब्बाय यो हिरिये या हिरिये आया खर'सो गिदिंबाय टिपे हे ब्रो कत जाय ब्रा तुमी हा कत जाय जोङो दायो सफैबायनो आरो बे जायगायावहाय नै बेफोरनो न' बायनायफ्रा दंलाबायो आरो नै हाग्रा दुना दंजोबो गाइस बेफोराव दखल लानाय गोजा नै बेफोर गासिबो ना भिउआ बिराद मोजां नांदों आरो ना एकदम दंफां लाइफां सारि जेरैबो समायना हाजो हाला वाव भेरि नाइस गाइस आंनि चेनेलखौ एसे सापर्ट होदो ब्रा लोगोफोर एसे सापर्ट होदो एसे साबस्क्राइब खालामना होदो लाइक होदो शेयार होदो कमेन्ट होदो एसे थाबनो माबार 10K खालामना होदो गाइसमोन मा खालामबाय थागोन नोंसोरो मा 10K खालामना होना गाइस आंबो एसे सेलिब्रिटि जानो ना मा होनो यो मा जागोन नोंसोरजों लोगोफोर बरिया भिउआ सिमाङाव नों आंखौ मानो लाङा गोदाव सोराव थायो आङो सना गाइस ओइ नै बेवहाय बिलोआव ना बोनगासिनो आरो ना ओइ नै हारसिं बोनगासिनो डेन्जार ना गिदिर दङनो बेवहाय बारलि माबा सल अनेक दं आरो बेवहाय